गोसो थोलायनाय लाभ गेलेनाय फेसबुक गेलेनाय वाट्सएप गेलेनायखौ दोनथ'नानै खुलुमबाय लोगोफोर गासिबो आंनि बे मिनिगोलां क्रिएशन चेनेलाव बरायनाय जाबाय आरो नोंथांमोना आंनि बे मिनिगोलां क्रिएशन चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसेनो बेल आइकनखौ थुनानै होदो आरो लोगोसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो बिदिनो नोंथांमोननि सिगाङाव नै फैगासिनो दङ लासै लासै लाबोगासिनो दं मिनिगोलां क्रिएशन चेनेलाव बायदिसिना मिन्थाव भिडिअ अब्ला भिडिअखौ स्टार्ट जाथारदोंना एनआरसि सोलिबाय दं एनआरसि माइ मानसिफ्रा एनआरसि माने नस्थ' राजनितिकफोरा साला बुरबक एनआरसि गैयाबा नों इन्डियायाव थानो मोननाय नङा पाकिस्तान नङाब्ला बांलादेशआवसो थानांगोन नोङो नोम्फानि मुङा मा नोमा नोम्फा दंना गैया मा गामिमोन गासिखौबो नांजोबगोन बुरबक मा नाम नोम्फानि नामा आंनो दिनै ना मोनजायो बिराद गोथाव रायजोफोर माबा माइ देलसिगोन गुड मर्निं सार बावबाय थायोलै दानसेनि गेजेराव नोंसोरनि फार्स्ट सेमिस्टारनि आनजादा जाबाय बेनिखायनो नोंसोरो फरायनायखौ दोनथ'नानै माबा गोसो थोलायनाय लाभ गेलेनाय फेसबुक गेलेनाय वाट्सएप गेलेनायखौ दोनथ'नानै फरायनायाव गोसो होदो बा हेलौ लाइला बिष्णुपुर बा बबे मोजां मोनो लेथाव बाजार बाजार गिदिर गिदिर फिलाय दाइ बांद्रा बांद्रिफोर फिसाफोर सानैयाव फै नाथाय सार सानैयाव फै गोजान था सेन्टार फुन आरो एसे र' दाना मेगनजों नायलाय मा हाया बिलाय बयनिबो गेजेराव लाइला बिष्णु गेलेनांगौ मेगनजों नायलाय नामा मेगनजों नायलाय गोसो थोनाया गैलाबा मोजां मोननाया फैलाब्ला बासबो लालायनो गोसो जाया बासबो लालायनो गोसो जाया I'm going to my home आं मानो फैदों बेयाव ए सार नों बेयाव खिनोसो फैदोंमोन दासो बुजिदों